गोदान बोसोरनि दिनैनिफ्राय नैथि मोसानायाव खादंगायाव सरन जंगलनिफ्राय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर फैदों। नैबे खादंगानि मोनसे न'खर, बे न'खराव दा आबै आबौमोना बोसोर गोदाननि मुङाव जौ सेरेब लोंदों। बेयाव दा आङो आबै आबौमोननि सोमोन्दै सोंथि सोंगोन, नोंथांमोना फारि फारि नुनांगौ। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बुं। मोसौ थुखैबाय, बर'नि नेमखौ लाखिबाय। दिनै दा रायजो सेंग्राफोरा सिख्लाफोरा मोसानो ओंखारदों। बयबो गामिनि मानसिफोरा सेंग्रा सिख्ला मोजाङै दङ। जोंहा दिनै नैथि बैसागो मोसानायाव जिथुनि खादंगा गामियाव मोनसे न'खराव जिरायनानै थानाय आबै आबौमोननिफ्राय जों मोनसे सोंथि मोननो हाबाय। बोसोर गोदानाव जाहाथे रंजा बाजायै बिदिनो बरायहैनो हायो। नैबे जाहैबाय सरन जंगल गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि रंजानाय। जोबोद मोजां जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, नुगोन। देग्लायनि बे 2019 मायथाइनि जिथुनिखि रंजालि बैसागु, बे बैसागुआ जोबोरैनो गोम गोमैनो जोबनानै थांगोन। बेनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनियाव आर'ज गाबो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बैसागु मोसानाया जोब्बाय, बेनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम।